खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों इन्डियान सुपार लीगनि 9थि खेलनि फिथाइ, भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया सौदी आरबआव दावबायहैदों, पाकिस्तान वुमेन आरो बांलादेश वुमेननि T20 खेलनि फिथाइ, MSCनि एसएल फाइनालनि फिथाइ, अस्ट्रेलिया आरो श्रीलंकानि गेजेराव 2थि इन्टारनेशनेल T20 खेलनि साखाफारा। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय, आं आमिना सरगियारि। 22 अक्ट'बर खालारखालि पाटरडायाव FC गवानि हेंथायै बेंगालुर FCआ गेलेनाय जादोंमोन। गाहायै बे 9थि खेलाव FC गवा गल सेआव आरो बेंगालुरआ गल से सोना ड्र जायो। बे FC गवानि लेनिया हिर' अफ द मेचखौ देरहासार जायो। 29 अक्ट'बर खालारखालि फुंनि 8:40 सौदी आरबनि रियादआव सहैनाय जादोंमोन। गाहायै भारतनि प्राइम मिनिस्टारखौ सौदी किं सलमान बिन आब्दुल्लाजिजआ एयारपर्टआव बरायफैदोंमोन। गाहायै भारतनि गाहाय मन्थ्रिया रांखान्थि जौगाथायनि सोमोन्दै सावरायनो सौदी आरबआव थांनाय जादोंमोन। गाहाय बे सावरायनायाव सौदी किंजों लोगोसे क्राउन प्रिन्स मोहम्मद बिन सलमानआबो लोगोआव दंफायोमोन। भारतनि गाहाय मन्थ्रिया बांसिनै अइल, गेस आरो मुलुगनां फालांगिनि सोमोन्दै सावरायनाय जादों। 29 अक्ट'बर खालारखालि लाहौराव T20 खेल पाकिस्तान वुमेन आरो बांलादेश वुमेननि गेजेराव जाना थांबाय। गाहायै पाकिस्तान वुमेनआ 20 अभाराव 7 उइकेट जाना 167 रान आरो बांलादेश वुमेनआ 20 अभाराव 7 उइकेट जाना 152 रान खालामनो हायो। बे खेलाव पाकिस्तान वुमेनआ 15 रान खालामना देरहासार जायो। खुलुमबाय, आं सुजुमा बर'। 29 अक्ट'बर खालारखालि सिलाबालि गामियाव 22 अक्ट'बर खालारनिफ्राय जाबोनाय MSC SLनि फाइनालआ जानानै थांबाय। गाहायै बे फाइनाल खेलाव सिमेन्ट समखं FC आरो सिलासुति FCआ गेलेदोंमोन। गाहाय बे फाइनालाव सिमेन्ट समखंआ सिलासुति FCनि हेंथायै 2 आरो 1 गलाव देरहासार जायो। बे फाइनाल खेलाव गोबां आलासि नुजाथि फैनाय जादोंमोन। दानिया फै माखासे नुथाय नायदोनि। मार दे शॉट दे हां बहुत आगो खेलছি কম মিছিং পইণ্ট কেবাং চিলাপথাৰ জিলা সমিতিৰ সভাপতি ডাঙৰীয়া আমাৰ মিছিং रादाबगिरि सिलापथारनिफ्राय अरुण सरगियारि। 30 अक्ट'बर खालारखालि 2थि इन्टारनेशनेल T20 खेला बेलासिनि 1:40 जागोन। गाहायै अस्ट्रेलिया हान्जाखौ अरुण फिन्चआ दैदेननाय जागोन आरो श्रीलंकानि हान्जाखौ लासित मालिंगाया दैदेननाय जागोन। बे खेला दा गाब्बा मुंनि स्टेडियामाव गेलेनाय जागोन। सुलुं मोननाय बादिब्ला 3थि T20 खेला 1 नबेम्बराव बेलासियाव जागोन। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।